ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव इसोरनि गेदेरथार दान बा इसोरनि गेदेरथार बोरखौ मोनदांनो हागोन होननानै नायगिरि बयनिसिमबो आङो मिजिंथिहरबावदों। तो ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना दिनैनि दिनावहाय तो दिनैनि दिना जाहैबाय 2024 नि जोबथा बोसोरनि जोबथा दाननि गिबि सान बा गिबि दिन बा फार्स्ट डे। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि थारिखआनो जाहैबाय डिसेम्बरनि 1 थारिख। इसोरा दिनै जोंनो बे सम बा दिनखौहाय मोननो थाखाय जोंनो सुजुग आरो सुबिदाखौ दिनै जोंनो होबावलायबाय। तो बेनिखायनो आं आफा इसोरखौ दिनैनि बे दिनजों लोगोसे इनायनो हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ आरो दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बयनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै बेखौनो आङो विश खालामहरदों साफ्रोमनिसिमबो एडभान्स मेरि क्रिसमास। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों आरो बेखौनो इसोरनियाव भरसा खालामदों बे 2024 नि गेदेर रंजानायाव बा बर' दिनावहाय इसोरा नोंथांमोन बयखौबो हेफाजाब खालामथों गावनि जोनोम सान फालिनायावहाय। तो अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे इसोरनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै that means बर'दिन ख्रिस्टमासखौ लोब्बा लाखिनानै दिनैनि गाहाम बाथ्राखौ बेनि सायावनो बेस खालामनानै नोंथांमोनजों आङो दिनै शेयार खालामनो सानबाय। तो दिनैनि टपिकआ दिनै बेनो जाहैबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बेनो जाहैबाय God's greatest gift इसोरनि गेदेरथार दान। दिनै बेखौनो नोंथांमोनजों आं सावरायनो सानदों ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। नम्बर 1 पइन्टआव दिनै बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों God gives God इसोरखौनो दान होबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना इसोरा इसोरखौनो दान होबाय। सोरनि थाखाय दान होखो? जोंनो। जोंनि थाखाय बे संसाराव इसोरा इसोरखौनो दान हरबाय आरो दिनै बेल' नङा God greatest gift is God himself। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरनि देरसिन दानानो इसोरा गावनो। बियो गावनो जोंनि थाखाय बे संसाराव बियो दान दिनै हरजाबाय। दान महराव गिफ्ट महराव बियो जोंनि थाखाय बे बुहुमाव फैबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिनो नांगोन। दिनै जोङो बेनि बाथ्राफोरजों बेनि प्रेजेन्सफोरजों जों दिनै बेफोरखौ मोनदांनो हायो, मिथिनो हायो आरो बुजिनो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो नम्बर 2 पइन्ट बेखौ दिनै जोङो मिथिनो नांगोन जे everything good comes from God। मिथिबायना? everything good मोनफ्रोमबो मोजाङानो मा बे इसोरनिफ्रायसो दिनै फैयो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोंनि थाखायबो मोनसे बिराद गिदिर मोजां गिफ्टआ बे इसोरनिफ्रायसो दिनै फैदों। जों मानसि जाथि जों सुबुं हारिनि थाखायबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोनो सानबाय। आसा खालामो नोंथांमोना गाहामथारै खोनासंलांगोन। बेखौ मोननो हागोन जेम्स चैप्टार 1 verse 17 जाकबनि 1:7 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै। मोनफ्रोमबो मोजां आरो साबसिन बोरा सोरगोनिफ्राय फैयो। बेखौ इसोरानो हरो। बियो नख्रांनि सान अखाफोर आरो हाथरखिफोरनिबो सोरजिगिरि। बिनियाव सोलायनाय गैया।
नङाब्ला बियो जोंनिफ्राय उनफिना आरो दावथ्रोदनाय गोनां सायख्लुम बादि सोलिया। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो खोनाबाय। मा होननानै बुंदों जे मोनफ्रोमबो ना every good and perfect gift comes from God ना मोनफ्रोमबो मोजां आरो साबसिन बोरानो सोरगोनिफ्राय फैयो। ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों खुब गाहामथारैनो बुजिबाय जे इसोरा दि दिनै गावखौनो जोंनि थाखाय बे बुहुमाव दान हरबाय आरो बे दाना जाहैबाय बे इसोरनिफ्रायसो दिनै फैदों आरो सोरगोनिफ्रायसो दिनै फैदों। ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा बेखौ इसोरानो हरोनो बे दानखौ इसोरानो दिनै हरो आरो मा होनदों बियो नख्रांनि सान अखाफोर आरो हाथरखिफोरनिबो सोरजिगिरि। ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेबादि दिनै मा खालामदों साखि होदों दिनै साखि होदों जों सुबुं हारिनो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बे समाव नोंथांमोनजों आरो नाम्बार 3 पइन्ट आं दिनै शेयार खालामनो सानदों थ' बाइबेलनि बाथ्राखौहाय बेनो जाहैबाय God's love for the world इसोरनि बे संसारखौ अननाय। ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा दिनै संसारखौ ओरैबादि अनबाय ना बेबायदि गेदेरथार अननायनि थाखायनो मानसिखौ पापनिफ्राय बासायनो जों सुबुं हारिखौ नोरोगाव थांनांगौनिफ्राय बासायनो हमथानो उदांस्रि होनो पापनिफ्राय मा खालामबाय संसारखौ दिनै बियो इनायनो दिनै अनबाय आरो मा खालामबाय फै जों बाइबेल बे समाव बाइबेल सिरि फरायनानै जों खोनासंनि थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां जहननि 3 बालाबनि 16 सिरि Gospel of John chapter 3 verse 16 आं फरायनानै खोनासंहोनि आं बुङैनि सिगां बेयाव बेबायदि लिरदों मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय बेखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। खोनाबायना ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा संसारखौ माबायदि अनखोनो ओरैबायदि अनबाय खोनासंबावदो मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय सोरखौनो गावनि सासेल' बिसाज्लाखौ मानो हरखो संसारखौ एसेग्राब बियो अनबाय ओरैबायदि अनबायनो मिथिबायना ओमफ्राय बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जाथारनाय नङा आन्थाय बा नाथाय जोबनो गैयै गोथां जिउखौ मोनगोन होननानै बुंदों। ख्रिस्ट'नियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिजों बे बाइबेल सिरिफोरजों खुब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो दिनै मिजिंथिहरबावदों। थ' अब्ला बे समाव ख्रिस्ट'नियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे मोनसे बाथ्राखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबावबाय जे फैगौ बर'दिनखौ लोब्बा लाखिनानै फैगौ ख्रिस्टमास जिसुनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै ना आं दहाय नोंथांमोनजों एसे गिबियाव शेयार खालामबाय जे God's greatest gift God what मा होननानै बुंदों God gives God इसोरा इसोरखौनो दान होबाय आरो दिनै बियो गावनो आरो दिनै बेल' नङा जोंनो माया क्लियार खालामनानै होबावदों जोंनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै जोंनो रोखा खालामनानै होबावदों जे बाइबेल says that God's greatest gift is Jesus Christ the Son of God। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन आरो जायफ्रा ख्रिस्टियान नङा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ जोङो बेखौ गोथौयै मिथिथारनि आरो बुजिथारनि बियो मा बुस्थु मा बाथ्रा बिलाइ माब्रै जाथावगौ सोरबा सासेनाव सोंनानैब्लाबो जों बेखौ मिथिनानै लानि मा होननानै बुंदों जे इसोरनि गेदेर दानानो इसोरनि देरसिन दानानो बे बुहुमाव बेनो जाहैबाय जिसु ख्रिस्ट the Son of God।
अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोङो साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन जोंनि थाखाय नोंनि थाखाय जों बयनिबो थाखाय जों सुबुं हारिनि थाखाय इसोरनि देरसिन बा ग्रेटेस्ट दानानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट जीसस क्राइस्ट जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन आरोखि थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेला बे गिफ्टखौहाय ना बेबायदि आरो फोरमायबावदों आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि थ' जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बे गिफ्टखौहाय बेबायदि डिसक्राइब खालामदों नम्बर 1 a gift that reveal the greatest love बे दाना ओरैबायदि गेदेरथार अननाय दिनै नुजायो बे दाना जे ग्रेटेस्ट गिफ्ट इसोरा गावनो दान महरै बे बुहुमाव दिनै फैबाय आरो बे दाना मा नुजायोनो ग्रेटेस्ट लाभ गेदेरथार अननाय दिनै नुजायो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो नम्बर 2 लिरदों a gift that offers eternal life बे दाना जोबनो रोङै गोथां बा थैनो रोङै जिउखौ दान होयो ख्रिस्टियानआव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरनो a gift that offers eternal life नम्बर 3 आव बुंदों a gift that takes away sin बे गिफ्टआ बे दाना जोंनि पापफोरखौ गोजान खालामो जोंनि पापफोरखौ बियो बानसयो बेबादि दान बे इसोरा बे बुहुमाव जोंनो थाखाय हरबाय ख्रिस्टियानआव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नम्बर 4 आव a gift that makes people part of God's family मिथिबायना बे दाना जों सुबुं हारिखौ जों मानसि जातिखौ इसोरनि फेमिलि दिनै खालामो दिनै खालामनानै होयो इसोरनि गावनि मानसि इसोरनि मानसि दिनै बे दाना जोंखौ आरो नोंखौ खालामनानै होयो ख्रिस्टियानआव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो 5 पइन्टआवहाय नम्बर 5 आव a gift that is available to everyone बे दाना जों सुबुं हारि जों बयनिबोनि थाखाय एभेलेबल दङ जायहा बेखौ फोथायगोन जायहा बेखौ खुलुमगोन बे जोबनो रोङै गोथां जिउखौ मोनगोन आद्रि जाथारनाय नङा इसोरा दिनै बेबायदि दानखौ दिनै जोंनो हरबाय ख्रिस्टियानआव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना बेनो इसोरनि देरसिन दान बे संसारावहाय जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन ख्रिस्टियानआव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानोना संसाराव बुहुमाव जों सुबुं हारिया इनायनो गाज्रि पापजों बुंफबबायमोन साग्लोबजोबबायमोन बेखौ नोजोर होनानै बे इसोरा नोंथांखौ आंखौ पापनिफ्राय बासायनो उदांस्रि बा जोबनो रोङै गोथां जिउखौ होनो थाखाय गावखौनो बियो दिनै दान होबाय God gives God greatest gift is God himself ख्रिस्टियानआव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिथारनो नांथारगोन आरो आसा खालामो जायफ्रा ना ख्रिस्टियान नङा बिथांमोना खुब गाहामथारै बुजिबाय मिथिबाय बे इसोरनि देरसिन दाना मा आरो मानो इसोरा बे संसाराव गावखौनो दान हरखो आरो इसोरनि देरसिन ग्रेटेस्ट गिफ्टआ मा आसा खालामो खुब बयबो गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरनानै आरोबाव बयनिसिमबो एडभान्स मेरि क्रिसमास विश खालामहरनानै दिनैनि गुसुं गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय